बाक्सानि बरमायाव 10 साननि हाबाफारिजों एक्टिं फोरोंथायनि मावबादाया गाहामैनो जोबना थांबाय। जिरसं थियेटार गुवाहाटी आरो बड'सआ डान्स एकाडेमीनि बरमानि बानजायनायाव थांनाय 17 जुलाइनिफ्राय लानानै 26 जुलाइसिम एक्टिं फोरोंथायनि मावबादाया गाहामैनो जोबना थांबाय। बे फोरोंथाय मावबादायाव बाक्सा जिल्लानि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां सोलोंसाफोरा बाहागो लाफैदोंमोन। गाहाय फोरोंगिरि महरै बिबान लाना सोलोंसाफोरखौ फोरोंदोंमोन नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्ली आरो जिरसं थियेटारनि डिरेक्टर रबजिता गगৈ, एक्टर डिरेक्टर जेजस केरकटारी, एक्टर करिश्मा बर', नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनिफ्राय जयन्त बसुमतारी, MA इन MMC, डिप्लोमा इन सिनेमा इन डिरेक्टर मिशेल मुसाहारी, NSD सार्टिफाइड चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट TI निफ्राय कैलाश दास मोनहा फोरोंथाय मावबादानि साफ्रोमबो सोलोंसाफोरनो गांसे गांसे फोरमानलाइबो गथायनाय जायो। मावबादानि जोबथा सानावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्लानि एबसुनि नेहाथारि नन्देश्वर बर', फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिजों लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरिफोर। थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नैबे गोलोम बोथोरनि बन्दनि समाव जिरसं थियेटार आरो बड'सा डेन्स एकाडेमी बरमा बिथांमोनहा 10 साननि मोनसे एक्टिं वर्कशप भाव खालामनाय जि मावबादा बेखौ खालामदोंमोन। दिनै बियो जोबथा सान आरो बिथांमोना बे जोबथा सानाव मोनसे सेरेमनि खालामदों। बे 10 साननि गेजेरावहाय बेवहाय जि सोलोंसाफोर फैदोंमोन बिसोरो बेसेबांखिनि गियान मोननो हाखो बेखौ नायनो थाखाय गुसुं गुसुं माखासे माने बिथांमोना ड्रामा खालामदों। थारैनो बाख्नायगोन फोरोंगिरि बिथांमोनखौ। बे 10 साननि गेजेराव जोंनि जि उन्दै उन्दै गथ'साफोर आरो जेसेबां माने सिनियर थाखोनिफोर दङ गोदानै सोलोंजेननाय एक्टिंनि थाखाय दिनै बिथांमोनखौ नायनानै ओरैबायदि सानदों जे बिथांमोना सिगाङावनो एक्टिं खालामबोखानाय थिग बेबायदि मोनसे फिल खालामदों। दा बेखायनो आं बुंगोन दे बे 10 साननि गेजेरावहाय जाय फोरोंगिरि बिथांमोना जेरैबायदि फोरोंबाय बेयो थारैनो जोबोर बाख्नायथाव आरो आसा खालामगोन बे साफ्रोमबो सोलोंसाफ्रा इयुनाव गावबा गावखौनो साफा गोख्रों सासे फावगिरि एबा माने एक्टर महरै गायसननानै लानो हागोन। आं बेखौनो आसा खालामगोन। गुबुन गुबुन समफ्रावबो जाहाथे सम मोनोब्ला जों बयबो जोंनि इयुन जोलैखौनो होन बा जायफ्रा गोसो गुदुं दा बिथांमोनखौनो होन दा बिथांमोननि थाखाय बेबायदि वर्कशपनि प्लेटफर्म खालामनानै होयोब्ला थारैनो जोंनि सुबुंफ्रा बेखौ सोलोंना लानायनि मोनसे खाबुखौ मोनगोन। थारैनो बे मोजां जादों। आङो बेवहाय खालामनाय जायफोर एक्टिं खालामदों बे एक्टिंफ्रा थारैनो जोबोद मोजां जादों। ओंथिया बेनो बे 10 साननि गेजेराव बिथांमोना माखासे सोलोंनानै लानो हादों। बेनि थाखाय फोरोंगिरिफोरखौबो साबायखर बावनांगोन। आरो गुबैयै आंनि मिथिनायावहाय जोंहा बर'नि सासे एक्टर करिश्मा बर' बिथांनि दैदेननायावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। खोब मोजां हाबाफारि जादों। उननि समफ्राव जाहाथे बेफोरबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै गोसो गुदुंफोरखौ सोलोंनायनि खाबु होयो बेखौनो आसा खालामगोन। बेखौ एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जालांबाय थागोन। बिसोरो दा गियान मोनबाय जे एक्टिंखौ माबोरै खालामनाय जायो। दा बेखौ जों प्रेक्टिकेलाव जेला बाहायलांबाय थागोन बेनि उनाव जों माखासे एक्सपिरियेन्स मोनलांगोन, अभिगथा जालांबाय थागोन। थिग बेबायदि जोङो खालामलांबाय थायोब्लानो निस्सय गावखौ साफा राफोद सासे माने फावगिरि खालामनानै लानो हागोन। बेफोरबायदि आं दहायनो बुंदों जे जोङो जुदि सोलोंनो लुबैनायफोरनो जुदि प्लेटफर्म होनो हायोब्ला खोब मोजां जायो। आंनि मिथिनायाव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो सोरबा बेबायदिनो जायफ्रा माने इन्टारेस्टेड जायफ्रा फोरोंनो गोसो दङ बिथांमोना खालामबाय थादों। थांनाय समाव जोंनि जायगायावबो जोङो सिमलायाव मोनसे वर्कशप लादोंमोन। जयन्त नार्जारि बिथाङा NSDM जोंनि बर'नि बिथाङा फैनानै जोंनि जायगानि सिमला ओनसोलनि गोबां लाइमोनफोरखौ बे 7 साननि वर्कशप लादोंमोन। आरो बे वर्कशपनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों जायफ्रा बै समाव वर्कशप लादोंमोन दिनै बिथांमोना साफा राफोद फावगिरि जाबाय। दा एगजामपोल महरै दिनै जों बयबो मिथिगौ गुगोल बाबानि टीम बेयाव थानाय जि टीम बिथांमोनानो बै वर्कशपआव बाहागो लादोंमोन सोलोंसा हिसाबै। दिनै बिथांमोना साफा राफोद महरगिरि जानो हाबाय होननानै आङो बुंगोन। दा गतिके
बेबायदि प्लेटफर्मखौ जोङो खाबु मोनोब्ला जोंनि सोलोंसाफोरनो होनांगौ गुबुन गुबुन जायगायावबो आं बेखौ खावलायगोन सरकारनिफ्राय लायोब्लाथ' खोब मोजां जायो जोंनि सोलोंसाफ्रा बेवहाय फ्रियाव थांनानै सोलोंनायनि खाबुखौ मोनगोन आसा खालामो जोंनि जिहेतु सरकारावबो जोंहा जिहेतु डिपार्टमेन्ट दङ बिटिआरआव मोनसे डिपार्टमेन्ट दं कालचार डिपार्टमेन्ट सिनेमा डिपार्टमेन्ट जे बेफोर डिपार्टमेन्टफोरनिफ्राय उननि समावहाय बेफोरबायदि प्लेटफर्म सोरजिनानै होयोब्ला थारैनो जोबोद बाख्नायथाव जागोन आङो बिथांमोनखौबो खावलायगोन बे बड'स एकाडेमिनि हांख्रायनायाव बे बरमा ओनसोलावनो जोंहा करिश्मा बर'नि जि नाजानाय बेहाय जोङो एक्टिं वर्कशप सोलोंनाय जादोंमोन बेवहाय आंबो गथ'फोरजों आं बाहागो लादों निजेनो आङो मुसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि महरै जानायब्लाबो आङो बिथांमोनजों आङो जोबोद नारा नाथा नांजानाय आङो एक्टिं आंबो निजेबो आङो एक्टिं वर्कशपआव दंमोन आं सानो आंनि मथेब्ला जेसेबां जोंनियाव माने एक्टिं खालामनो गोनांब्ला जोङो मा आयदायाव जोङो थांनांगौ बेफोरबायदि आयदाफोरखौ आङो मोनजोबदों होननानै सानो माने जोङो गासैबोथ' रोंखाया सोरबा गोरों दंब्लाबो जोंनो सोलोंनाया जोंनि प्रयजन बेखायनो आङो बे ड्रामानि थाखाय खोब साबसिन होननानै आङो सानो आंथ' ओरैनोबाबो आङो फिल्माव रल खालामखायोआनो आरो आङो प्रडिउसारबो जायो जाहाथे बेफोर स्टुडेन्टनिफ्राय आङो मोजां गथ'फोर मोनगोन होनना आसा खालामनानै आङो बिथांमोनजों लोब्बा खामानि मावफायो जोङो बेहाय जोङो दिनैनि जि जोङो रल लादों बेखौ जोङो थियेटारनि हिसाबैनो खालामनाय जादों फिल्मनि हिसाबै खालामनाय जायाखै जे फिल्म आरो थियेटारनि एक्टिङाव बहुद डिफारेन्स दं होननानै आं सानो आरो ओरैनोथ' जोंनि जि फिल्मनि रलफोरा एसे गथा आलादा जायो आरो जोंनि जि स्टेज प्रग्राम बे स्टेज प्रग्रामाव जोङो माने लेंग्रि प्रसेस रखम जायो होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो डिफारेन्स दं होनना आं सानो आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360